आं नोंथांमोननिसिम 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उखिलनि जानानै गोसो गोरबोनि साबायखर आङो जासिबाय। जोंहा दिनैहाय मोनसे जोंनि बे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उखिलनि बानजायनायाव जोङो जोंनि बे समस्तिनि सिङाव थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय जे फरायसाफोर दा बिथांमोनखौ लानानै जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उखिला टप 10 जों सायख'नाय जादों आरो बे टप 10 फरायसाफोरनो जों दिनैहाय मान बिलाइ गथायनाय आरो बरायनाय जे हाबाफारि जों बेखौ लादों। दा जोंनि नैबे बरायनाय हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि जोंहा प्रफेसर लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेरलाव खुंगुर काजी बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनि बिटिआरनि इएम मुस्रि रन्जित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि नैबे समस्तिनि सिङाव थानाय जोंहा गुबुन गुबुन कलेजनि प्रिन्सिपालफोर गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनि जोंहा गाहाय फोरोंगिरि बिथांमोन आरो जोंनि ओनसोलनि गोबां इन्टेलेक्सुवेलफोर मेलेमजिबिफोर बाहाय बाहागो लाफैदों। आं बेनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो लुबैदों बे जोंनि सा ओनसोलाव दिनैहाय नैबे जोंनि समस्तियाव गासै 79 जन फरायसाफ्रा दिनैहाय फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो बेनिनो जों 10सा फरायसा बिथांमोननो जोङो टप 10 जोङो बासिनाय जादों आरो बे टप 10 फरायसाफोरनो दिनैहाय जोङो मान बिलाइजों लोगोसे साइटेसनजों लोगोसे जोङो एडमिसन लानायनि फिसा मोनसे अनसुंथाइ बेखिनिखौबो जों खालामदों आरो बाहाय जोंहा जथेस्थ' जोंनि फरायसाफ्रा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे सा ओनसोलनि जेसेबांनाखि जोंहा फरायसाफोर दङ बे फरायसाफोरखौ जोंहा थांखिनानै फैगौ समाव बिथांमोनहा जाहाथे बे ओनसोलनि साफा साफा सुबुं धोन जायो बेखौ नोजोर खालामनानै जोङो बिथांमोननो मोनसे केरियार काउन्सिलिं उइथ मटिभेशनेल प्रग्राम जों बेखौ लाफानाय जादों। जों बेजोंनो मोनसे बिथांमोनखौ गावनि जिउ दानायनि मोनसे हाबाफारि हिसाबै जोङो बिथांमोननो मोनसे बोसोन बा नोजोर जों बेखौ होनाय जादों। जों आसा खालामनो हायो बिथांमोननि गेजेरजोंनो फैबाय थानाय बे ओनसोला जोङो दाफुं जागोन गेरेमसा जागोन आरो गोजौ फारसे दावगानो हागोन नैबे जिनिसखौ जों मिजिं खालामनो हायो।